गासैखौबो दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ बरायबाय थ' गाइस दा आङो नै माने दुगैखांनानै ओंखारनानै जा फंबाय फैदों आरोना KTM लाना फैदो फार्स्ट टाइम लाइफनि नङा दे गासिबो माने सलायखांबाय गोबावदो दिनै सलायनो मोनसिगोन KTM थ' KTM-खौ नै दासो फैदो फंबाया ओमफ्राय जों सलायनानै माने जोंहाथ' एबार दिनै बरमाव माने माबा जादों ना फिल्म एवार्डस बर'फोरनि स' बेखौ जों दा दसे नायना फैनोसै सोरखौबा आरो लोगो मोनबा एसे फट' सट' लानोसै आरोना ब्लगथ' बानायनाय नङासै आं ओरै एबारलाय सिनायदोंबावो ना सानसेबा बानायगोन आरोना ब्लगखौबो ओमफ्राय दा थांनोसै दा आरो गोबावदो सलायनोसै आरो KTM-खौ नायना लादो KTM-खौ खनसे नायदों आरोना KTM 250 B6 मोन ना ब्र' B6 मोन आरोना खनसे नायस्रादो बाइकखौ सलायनोसै आरो खनसे थ' जों बारा गोबाव खालामबा टाइमावबो बारा बावबाय आरो एसे थबनो फैनांगौ फैनानै एसे न'आव खामायदों ना लागै दा हराव थांफिनगोन खनसे फैनानै दा बेरायना फैनोसै दसे ओरैनो बेरायग्लांना फैनोसै आरोना नायलांथों नोंथांमोना आरो गाज्रि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामदो आरोना एसे माने भिडिअखौ बाय लाइक शेयार खालामदो माने एसे सापर्ट सापर्ट होबा एसे मोजां मोनो आरोना आंबो भिडिअ खालामबाय थानो मोजां मोनो ओंखायनो सापर्ट खालामदो आरोना थांसै जोङो दा सलायनायखौ भिडिअखौ लानो एसे दंमोन सलायनोसै फार्स्ट टाइम सलायनोसै गोबावदो सिगां मानसियाबो बारा खाथियाव नों थावसिम जादो सलायनोसै आरोना खिन्थु मानसि खाथियाव फैनो बाराबो मोजां मोनस'वादे गासिमोन माने खानै जबासो एसे गारि हाबसैनोबासो मोजां मोनसै सलायनोसैथ' हायो आरो हानाया कनफिडेन्स दङ सलायखांबायबो लांदो नोंथांमोना बिदिब्ला दे सिङाव थांबायबा Hai, tension này. Bahasa yang korban, noni pun korban, tangsi dah, di dalam satu berapa, tosi mana, jika aku kecil share na video mana ni, bye dalam tadi, tanggal si, bro, kakak dek. Tanggasin guys, kami ni, kami nak keluar na, noni pun korban, dah kami tanggasin. Dalam satu kamu na, guys yang menfir na jaga. Sinain sih dah, dalam gua sini dalam gua mencari na, tangsi, to sinan na mencari. Ay sinan na, ay. Kisah konser ber. Habis aku cek. Tadi tu hablang share na, tadi kita mana tu ber. Pembain na tu na, kayak ini kita ber. Kita lagi tu game share, hamil lanci sih, hamil lanci share. Musuh ni kistin sih. Kita kasih na, masih kita kom tada horor masih kan, ya program tu lagi sih, dialog kasih na. Saat kita terus dah. Ini bro, demo. Abu apa kasih na tu? Guys, demo abu apa kasih tu? Ini pilih ya. Kita tunggu dah. Iya, faida. Iya, faida saja mana foto lah kasih na guys. Kacau tangannya, lajnya mendadak. Jangan nak telepon kita dan nak. Ini muluk kelana ni dapat bima bima ni kejarau. Ini dekat kacau na. Dapat makan sesuatu. Angkut itu mana? Dah, angkut sih. Dapat di sini korok. Berait menakar macam cek. Dapat sih. Dapat di sini na. Baik. Kalau dekat mana mana kalau kita di sini aja, dekat sini na. Tahu sih, sekarang ini. Nah. Jam dah dekat di mana? Bro? Oh, kan jam dah dekat ya guys man. गाहरबाय आरो बिथांजोंनो लोगोसे
आरोबाव दा बावैसो मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बान्था राननाय हाबाफारिखौहाय बेखेवनानै गालांनाय जोंनि बर' माहारिनि फट'फोर लादो आरो जों ब्र' ओइ मोजां पस्ट ब्र' फट' लादो भिडिअस लादो खिथु दा माने काट खालामो जोबथारनायाव गासै दे सिखा आंगोनि सिखा भिडिअ लादो काट खालामो last but not least my dear artist friends right from cameraman कि पार्क फिसा बानायना दोनदों नामा फट' लानो फट' लानो हागोन आरो माखि बिदि लायनो गासै इयाव रिंकियाबो दं आरो रिंकियाबो फट' लानो सानदोंमोन लाजिनाय फैनो लानो हायाखै बिदिनो थालांबाय खार'ना जाहैबाय सेन्सरनि खार'ना जाहैबाय बर'नि फिल्मफेयार बर'नि मोनसेबो फिल्मखौ जों गासिनो रिंकियाबो रिंकियाबो जायगा लानो नाजानांगौ दा जोङो बे सेन्सर बर्डआव लानो हागोन लानोबा मेम्बारशिप होनानै बर' सिनि आर्टिस्ट एसोसिएसन दुलाराय बर' हारिमुखौ जों सावरायलायनायनि गेजेरजों बर'नि गेजेराव जोङो अफिसार जेनेरेल मेनेजार आरो रिंकियाबो आरो सेलासर फट' लानो बर' हारिमु गेवलां सानदों बर' हारिमु गेवलां सानदों मा लायाखै खामाय दङ बर'सा दानि मोजां मिथियाखैना गोजोन्थों रायजोफोर रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम आंनि बरायनायखौ बावहरग्रोबाय दायो नैबे समाव गोबांथा बे बरमायाव सेन खालामनानै दङ सियारमेन टुनि बर्ड हरेश्वर सरगियारि मदाराम बसुमतारी बिथांमोनखौ फट' लानानै मोसानाय सोलिगासिनो ओइ मोसागासिनो स्टेजआव फंबायमोन ब्रमोन दङ आरो जोंनिया ज' फैदो जोङो आंनि खाबासिनो दङ आरो ब्रमोन दङ दे हायोन बादि मोनदो फैनानै हिटांदोरा फैनानै मोसाया नांदो nang hidang deh. Naik pun tuh musan nih kau. Foto bola ber tuh ya udah.